What's up everybody, welcome back to the channel. This is Demo, a video creator. लोगोफोर नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेल होनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ आं मानसियाव बाथ्रा सावरायनो नागिरदों नोंथांमोन। आं दा दंफैयो आंनि बारियाव राबार गोदान फुलि गायनायाव दंफैयो आरोना। दा गोबां इउटिउबारफ्रानो कनजिता बर'नि सायाव भिडिअ बानायदों। गोबाङा गोबां बाथ्रा बुंदों आरोना, गाव-गावनि अपिनियनखौ बुंदों गोबाङा गाव-गावनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों। दा कनजिता बर' आब'आ माने बियो नायथावै भिडिअ जिनाखि दख'ना फैखोनानै मोसानाय, दख'ना बोला देखायनानै मोसानाय बेफोरबायदि भिडिअ बानायनायनि सायाव गोबां इउटिउबारफ्रा माने हामदों, दासो बेफोरबायदि साजा मोन्दों, बुजादों, बेफोरबायदिनो जानांगौ, बेफोरबायदि अनेक खोथा बुंदों आरोना। गोबाङा गोबां बाथ्रा बुंदों आरो सोरबा बायदिया सापर्टबो खालामदों। नेक्स्ट टाइमनिफ्राय मोजां भिडिअ बानायदो, बेफोरबायदि भिडिअ बानायनांला, जों नोंखौ सापर्ट खालामगोन, बेफोरबायदि बुंनायखौबो जों नुनो मोन्दों। दा आंनि बुंनांगौआ आं एसे एक्सप्लेन खालामना होलांगोन, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां जायो बेफोरबायदि। दा सिगांनिफ्रायनो जों नुबोगासिनो दङ, भाइराल भिडिअ जायोब्ला भाइराल भिडिअखौल' बांसिन शेयार खालामनायखौ नुयो। थ' लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो नुखादों जानांगौ, जोंहा बेल' नङा, कनजिता बर' आब'आल' बेफोरबायदि दख'ना बोखोनानै मोसाया। गोबां मानसिफ्रानो गाज्रि भिडिअ, नायथावै भिडिअ बानायो आरोना। दा जोङो फेसबुकखौ खुलिनानै नायनो हाया, जोङो फेमिलिनि गेजेराव नायनो हाया आरोना। दा आं बेफोरबायदि भिडिअ बानायामोन, आङो बानायनायनि कारनानो जाहैबाय थ' लोगोफोर दा कनजिता बर' आब'आ माने दायखौ मावा नङा मावफ्लांबाय, माने गोरोन्थियाबो जाफ्लांबाय। गोबां मानसिफ्राबो बेफोरबायदि गाज्रि भिडिअ बानायब्लासो शेयार खालामो नालाय। नोंथांमोना आंनि डिबि टेकनिकेल चेनेलाव नायनो हागोन। आङो नोंथांमोननो बोरैहाय इउटिउब चेनेलखौ मनिटाइज खालामनांगौ, बोरैहाय फेसबुक पेजखौ मनिटाइज खालामनांगौ, बोरैहाय आर्निं खालामनो हायो जोङो फेसबुक इउटिउबनि गेजेरजों। दा नोंथांमोना गोबाङा माने नाया आरोना, नोंथांमोना मोजां भिडिअ बानायब्ला नाया, बेनिखायनो गोबां मानसिफ्रा गाज्रि भिडिअ, नायथावै भिडिअ बानायनो नागिरो। दा नोंथांमोना बेफोर भिडिअखौबासो शेयार खालामो नालाय, नोंथांमोना कनजिता बर'नि सार्च खालामनानै नायब्लानो नुगोन। दा फेसबुक, इउटिउब जा, इन्सटाग्राम जा, गोबां मानसिफ्रा शेयार खालामदों आरोना। दा जोङो भिउस जाया होननानै मोजां भिडिअ बानायब्ला बयबो सापर्ट खालामा होननानै नोंथांमोना गाज्रि भिडिअ बानायनांगौ बे नङा। दा नोंथांमोना आङो मोजां भिडिअ बानायोब्ला डिबि टेकनिकेलाव नोंथांमोना थांनानै नायहै, 500, 200, 300, 1000 भिउसफोरल' दङ। जेब्ला गावनि चेनेलफ्रा प्रब्लेम जागोन अब्लासो कल खालामनानै सोंहरो आरोना आंनियाव। आरो जुदि आङो हमनानै ला एगजामपोलाव आङो आंनि वाट्सएपआव थानाय माखासे फ्रेन्ड्सफोरखौनो, लोगोफोरखौनो होन, ओइ नै सोरनिबा भाइराल भिडिअ जादों नायनो नामा होननानै ओरैनो नंखाय नोङो स्टेटास होलाय, दानो मेसेज खालामनायफ्रा नायदो। ओमफ्राय मोजां भिडिअ शेयार खालामोब्ला माने टेकनिकेलनि भिडिअ बेफोरबायदिनो बानायोब्ला रावबो क्लिक खालामा, रावबो नाया आरोना। जेब्ला जाथाया जायो, जेब्ला गावनि चेनेलाव एसे प्रब्लेम जायो, कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइकफोर फैयो, अब्लासो माने कन्टेक्ट खालामो। दा नोंथांमोना बेफोरबायदि नङा, गाज्रि भिडिअखौ बानायोब्ला भिउस मोनो बेफोरबायदि साननानै नोंथांमोना गाज्रि भिडिअ बानायनांगौ बे नङा। खिन्थु आंनि बुंनाया बेनो आरोना, नोंथांमोना मोजां भिडिअखौनो बानाय। दा आंबो सिगां समाव बेफोरबायदिनो रस्ट भिडिअ बानायोमोन, आङो इन्टारटेन खालामनो नाजायोमोन। खिन्थु रस्ट भिडिअ बानायनायजों सोरनिबा गोसोखौ दुखु मोनहोनायसो जायो, सोरनिबा गोसोखौ माने रस्ट भिडिअ बानायनानै सोलायहोनो हागोनखौ आं बारा नुहुराखै आरोना। गावजों गाव एगेन्स्ट रिभेन्स लालायलायनायसो जायो। सिगां समाव आंखौबो गोबां मानसिफ्रा गोबां कमेन्टआव अनेक बाथ्रा बुंदों। दा खिन्थु नैबे भिडिअ बानायलायनानै जेनेबा पानिशमेन्ट होनायखौ आं बारा मोजां नुवाखै आरोना। पानिशमेन्टखौ मोना नङा मोननांगौ, जेनेबा बिसारखौ खालामा नङा खालामनांगौ। जिनाखि दायखौ मावबाय बिथाङा कनजिता बर'आ गाव एक्सेप्टबो खालामनानै लाबाय, निमाहाबो बिबाय। नेक्स्ट टाइमनिफ्राय माने मोजां भिडिअ बानायसिगोन। खिन्थु माने बुनायनि भिडिअखौ बेफोरबायदि भिडिअ खालामनानै ससियेल मिडियाआव आगारनाया आं बारा मोजां मोनाखै आरोना। नोंथांमोना मा सानदों, नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिन्थाहरब्लानो जाबाय। सोरबा माबा मोनसे दाय मावोब्ला बिथांखौ बिथांनि मबाइल सिख'लायनानै बिथांनि एगेन्स्टआव बिथांखौ माने बुनानै जोग्लिनानै बिथांनि माने फिउचार लाइफखौ बरबाद खालामनानै इउटिउब फेसबुकफ्राव हगारनांगौ नामा? थ' नोंथांमोना कमेन्ट खालामहरनो हागोन आरोना। आं बारा साबजानाय मोनाखै, बिनि थाखायनो आं बे भिडिअखौ बानायदों, जाहाथे नोंथांमोना गाज्रि भिडिअफोरखौ बांद्राय लाइक दाहो, बांद्राय दा शेयार खालाम। दानि जुगाव भिडिअ बानायलायनानै रावखौबो बुजायनांगौ गोनांथि गैलायलाया, माने गोबां मानसिफ्रानो रोंखाजोबो नङा होनब्ला? माने मिथिसेयावबो मिथियै बायदि माने भिउस मोनो होननानै बेफोरबायदि भिडिअखौ बानायनाय जायो आरो। गोबां मानसिफ्रानो दै, आं गोबां नायबोगासिनो दङ। आं बेफोरनि सायाव बारा भिडिअबो बानायनाय जाखायामोन। आं दिनै माने बांद्राय शेयार जानायनि थाखाय माने जोंनि अडियेन्सफोरनावबो माखासे भुला दं नालाय, गाज्रि भिडिअ बानायब्लाल' नायो नालाय, बेनिखायनो बिथांमोनाबो गाज्रि भिडिअ बानायनो, माने नायथावै भिडिअ बानायनो खाबु मोनो आरोना। नोंथांमोना आंनि डिबि टेकनिकेल इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। आंनि बुंनांगौआ बेनो। आरो लोगोफोर आं बेखौबो बुंनानै होखानो लुगैयो, जायबा कन्टेन्ट क्रियेटर, जायबा इन्सटाग्राम, फेसबुक, बिदिनो इउटिउबावबो भिडिअ बानायो, नोंथांमोना जिनाखि नोंथांनि फेमिलिनि गेजेराव बेफोरबायदि जाथाय जाबाय, बा सोरजोंबा बिसार खालामजाबाय, बिसार खालामनानै बेफोरबायदि बुग्लि जोग्लि खालामजाबाय। दा बिनानावखौनो होन, नोंनि बिनानावखौनो होन, नोंनि फंबायखौनो होन, नोंनि बिदाखौनो होन, नोंनि बिमादै बिमायं, सोरबा सासे नोंथांनि न'खरनि गेजेराव जायोब्ला नोंथांमोना बेफोरबायदि बुजानाय भिडिअ बा रायजोफोरजों मिथिं खुंजानाय, बिसार खालामजानानै जोग्लि जानाय भिडिअफोरखौ शेयार खालामगोन नामा? दा आंनि कुइसना बेसो, नोंथांमोना शेयार खालामनाय नङा, रावबो शेयार खालामनाय नङा। सोरबा बायदिया शेयार खालामोब्लाबो बिथांखौ थाखा फैसा गोनां मानसिफ्रा नोंथांखौ केस होगोन, बेफोरबायदि
बेफोरबायदि शेयार खालामनायनि थाखाय नोंथाङा मानो हगारनो मोनखो आंनि पारमिसन गैयालासे दा गोबाङा बेफोरबायदि बुंगोन दा नोंथांमोना रावबो शेयार खालामनाय नङा गाव गावनि बिदा फंबाय गाव गावनि फेमिलिखौ बयनिबो नोजोराव गाज्रि सानजानायखौ रावबो लुगैया नङा होमबा थिग बेबायदिनो नोंथांमोना कनजिता बर' आब'नि जिनाखि बुजानाय भिडिअफोरखौ शेयार खालामनो नाङा बेफोरबायदिखौ शेयार खालामब्ला जोङो समाजनि गेजेराव बिथांखौ लासिं सिं खालामनायखौथ' जों नुखाबायानो दा नोंथांमोना बांसिन आरो स्प्रेड खालामनाय जायो आरोना बिथांनि लाइफखौ बांसिन माने बरबाद खालामनानै होसिननाय जायो जिनाखि बिथाङा गोरोन्थिनि निमाहा बिखाबाय नङा होमबा दा नोंथांमोना बेफोरबायदि सापर्टसो खालामनांगौ नेक्स्ट टाइमाव जाहाथे मोजां भिडिअ बानाय होननानै दा गोबाङा भिउस मोननायनि थाखाय बेफोरबायदिखौ शेयार खालामनो नाजायो आरोना दा नोंथांमोननि गेजेराव जुदि नोंनि फेमिलिनि गेजेराव बेफोरबायदि जायोब्ला नोंथाङाबो शेयार खालामनाय नङा सोरबा बायदिया दमसो होबावगोन नों आंनि फंबायनि सायाव आंनि बिब'नि सायाव बेफोरबायदि भिडिअ मानो बानायनो मोन्दों बेफोरबायदि भिडिअखौ मानो शेयार खालामनांगौ आं नोंखौ केस होगोन होननानैसो माने बेफोरबायदि दम होबावगोन आरोना जायफोरबायदि माने थाखा फैसा गोनां मानसिफोरा दा बिथाङा माने थाखा फैसा गैजाया बेकग्राउन्डआ इसेबां मोजां नङा जानो हागौ पानिशमेन्ट होनानै बिथांमोनखौ भिडिअ बानायलायनांगौनि गोनांथि दं नामा नोंथांमोना खिथाहरब्लानो जाबाय भिडिअ बानायलायनानै जुदि फेसबुक एबा इन्सटाग्राम एनि ससियेल मिडिया प्लेटफर्म बेफोराव हगारलायनांगौनि गोनांथि दं नामा नोंथांमोना कमेन्टआव एसे बुंहरब्लानो जाबाय आरोना आं खिन्थु बारा साबजानाय मोनाखै बिथांनि लाइफ बिथांनि फिउचारखौ एसे माने बरबाद खालामनानै होनाय बायदिखौ आं नुहुरदों आरोना भिडिअ खालामलायनानै फेसबुक इन्सटाग्राम इउटुब निउस चेनेलफ्राव शेयार खालामनांगौ नामा नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरब्लानो जाबाय आरो जायबा शेयार खालामदों नोंथांमोना गाव गाव जाब्ला माबायदि मोनगोन नोंथांनि भिडिअखौ बेफोरबायदि शेयार खालामब्ला नोंथांमोनाबो कमेन्टआव खिथाहरब्लानो जाबाय आरो रावबो बेफोरबायदि गावनि भिडिअफोरखौ शेयार खालामजानायखौ बा मानसिफोरनि गेजेराव समाजनि गेजेराव गाज्रि मोनजाहोनायखौ गावनि गाज्रि मुं फोसावनायखौ रावबो लुगैखाया नोंथांमोना दा बेनिखायनो नोंथांमोना शेयार दा खालामा आरोना थ' बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना मा सानदों कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय आंनि बुंनांगौआ बेनोमोन जाहाथे पानिशमेन्टखौ मोना नङा मोनखाबायबो कनजिता आब'आ आरो निमाहाबो बिबाय इयुनाव नेक्स्ट भिडिअआव माने बेफोरबायदिनो मोजां भिडिअ बानायलांसिगोनखौ आङो आसा खालामबाय दा कनजिता बर' आब'आबो मोजाङै भिडिअ बानायलांदो जाहाथे जोंनि गोबां नायोना बेफोरबायदिनो उन्दै उन्दै गथ'फ्राबो नुनानै सोलोंनो नागिरो दा बेफोरबायदि माने गाज्रि भिडिअफोर बानायनांला नेक्स्ट टाइमाव आंनि बुंनांगौआ बेनो आरो आङो बारा साबजानाय मोनाखै आरो बेफोरबायदि पानिशमेन्ट होनानै पानिशमेन्टखौ मोना नङा मोनखायो दाय मावोब्ला एसे एनै साजाखौ मोनखायो खिन्थु भिडिअ बानायलायनानै हगारनायखौ आं बारा साबजानाय मोनाखै नोंथांमोना बोरै मोनदों कमेन्टआव खिथाहरदो आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन